खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं दा फैफिनसै नों आंनि जिउआव। खन्थाइखौ लिरदों उषा रानी ब्रह्म आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइ खोनासंलांदिनि। दा फैफिनसै नों आंनि जिउआव, दा फैफिनसै नों आंनि साखाथियाव। जाय लामाजों गारना थांदों बै लामाजों नों गिदिंना थांफिनदो नों। थेवबो दा फैफिनसै नों आंनि जिउआव। बावलांबाय आं नोंनि बुंनाय रावफोरखौ, सोलायबाय आं दा गावखौनो नोंनि थाखाय। थेवबो गोरोन्थि जागोन नोंखौ गोसोखाङा होनोब्ला। गोसोखाङो आं दाबो रोमै रोमै, नाथाय गोदोनि बायदि सान हर नंला। बिनिखायनो बैफोर गारबोनाय जाथायफोरखौ गोसोखांफिननानै आंनि जिउआव दा फैफिनसै नों। मानोना गासै गोरोन्थियानो नोंनिसोमोन, जेराव जों सानैनि गावस्रानायनि गुबै जाहोना नों हारसिंल'मोन। बिनिखायनो नों जि लामाजों थांनो सानदों, आगान सुरनो सानदोंमोन, बे लामाजोंनो नों थांदो। गले गले दा फैफिनसै नों आंनि जिउआव, दा फैफिनसै नों आंनि जिउआव। एसेनोसै खन्थाइया। गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।